तामुलपुर जिल्लानि आवजारगुरि गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखारजों सासे सुबुंनि जिउ खहा। थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेरनि उदखारजों सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो सासे सुबुंखौ गोब्राब जोखोम खालामलाङो। तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा हाग्रा बिफाननि सिङाव थानाय आवजारगुरि गामियाव नखरसेनि सासे सुबुंखौ जिउ फोजोबनायजों लोगोसेनो सासेखौ गोब्राब जोखोम खालामलाङो। जाथायनि बागै मिथिनाय बायदिब्ला थांनाय हरनि समाव न' साखाथियावनो थाले जाफैनाय हाग्रानि मैदेरखौ बिहाव आरो बिजामादै होनो नाजानायाव मैदेरा उल्था होसोफिननानै बिजामादै दानेराम नार्जारिखौ गाग्लोबनायजों जिउ फोजोबो आरो सुनिल बसुमतारिखौ गोब्राब जोखोम खालामलाङो। गोब्राब जोखोम खालामजानाय सुनिल बसुमतारिखौ गुवाहाटीनि नारायण मेडिकेलाव थिसननो गोनां जायो। दुखुनांथाव बाथ्रादि सासे 39 बोसोर बैसोनि दानेराम नार्जारिया हाग्रानि मैदेर गाग्लोबनायजों गावनि बिसि भबानी बसुमतारि आरो सानै फिसाजो रश्मि बसुमतारि आरो खुसि बसुमतारिखौ नागारनानै थांनो गोनां जायो। बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो संखिखांनाय सोमजिदों मानोना हाग्रानि मैदेरा भारत भुटान सीमा साखाथि ओनसोलनि बगाजुलि, गुवाबारि, नागापुर बेफोरबायदि जायगायाव सम सम सुबुंनि जिउ खहा खालामगासिनो दं। खुंथाय गोहोनि सोरखार आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरखौ बिनि सायाव गोख्रों राहा लानो रायजोफोरा सिगांनिफ्रायनो खावलायबोदों। मैदेरा फैनानै न' खाथियाव थालि जाफैदो। थारमाने न'फोरखौ माबा मोनसे खालामजानो गिनानै बे न'खरनि मालिक सुनिल बसुमतारि आरो बिथांनि बिजामादै बिथांनि सिथलायावनो थाथ'नाय दानिराम नार्जारि बिसोर सानैबो बलाम लानानै माने एसे होनो होननानै फैदोंमोन। ओमफ्राय मैदेरा बे न' खाथिनिफ्राय एसे जांखारना फैयो। इसोरबो एसे आरो एसे माने एसे गोजानाव माने होखारना दोनहरनो ओरै साननानै माने फैनायावनो हठात मैदेरा माने गिदिंफिननानै इसोरखौ होसोनानै आक्रमन खालामो। इयाव आक्रमनाव जोबोद दुखु मोनो सानैबो आरो दुखु मोननायनि जाहोनाव सासेयाथ' थैबायानोसै। सासेया दानिराम नार्जारिया थैबाय आरो सुनिल बसुमतारिखौ हरनि गेजेरावनो दा मेडिकेलाव लांनानै गुवाहाटी जयगुरु नारायणपुर हस्पिटालाव भर्ति खालामनाय जादों। दा बिथाङा थांगोन ना थाङा बिनि कुनु गेरेन्टि गैयै बादि खबरखौ मोननाय जादों। खोथाखौ जों दा ओरैनो माबाफोरखौ महरफोरखौ नायनानै जेनेबा जायगानि महरफोरखौ नायनानै माने उल्थायै होसो बुनानै आक्रमन खालामदों। माने आगोलाव थांनाय बादि खालामनानै बे फैफिननानै आक्रमन खालामनायखौ जों माने हमदांनो हायो आरो। मैदेरा मासेल' आरो बे मैदेर मासेयानो गामियाव माने बेदिनो गिदिं गिदिं थालि जानाय सोरनिबा न' सेर सेर थांनानै एसे बेरा सेरा ओरै सेफायनायखौ जों माने नुनो मोनदों आरो।